गोजोन्थों आंनि बड'लेण्ड नांगौ इउटुब चेनेलाव नोंथांमोन गासैखौ बरायग्रोनानै लानाय थाबाय। आङो दिनैहाय नोंथांमोननि गेजेरावहाय आदा गर्जननि फंनैसो जे जोंनि बर' हारिखौ गुबुन हारिया बा डक्टर हेमन्त बिश्व शर्माया आसाम सरकारा दिनै मा नोजोरजों नायदों आरो जोङो बर' रायजोनि गेजेराव माबायदि खौसेथि नांगौ दिनैहाय बिथांनि माखासे बेसेन गोसा बिबुंथि होनायखौ आङो नोंथांमोननि गेजेरावहाय लाबोनो थाखाय थामथिम जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बे भिडिअखौहाय जोबजासे नायलांगोन आरो अनसायबावगोन होननानै आङो आसा दङ। दिनैहाय हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर' सानैजोंहाय जुदि गोरोबनानै सानैजों जुदि बिथांमोनहा बे सरकारखौ खाङोबा बिजेपि आरो बिजेपिआ दिनैहाय जोंनि रायजोनिफ्रायहाय नागारलांगोन आरो गासै गोजान जालांगोन होनना बिथाङा बुंदों। दिनै जोङो जुदि बेबायदि जोङो खौसेथि जायोब्ला आरो जोङो खौसेयै जोङो आगान सुरोब्ला जोङो बर' हारिनि थाखाय मोनसे बेनिफिट जागोन होननानै आदा गर्जन बिथाङा बुंदों आरो गासै रायजो राजाफ्राबो दिनै मिथिगौ। दिनै जोङो खौसेथि जायोब्ला जोंहा मोनसे माबा दङ, मुलाम्फा दङ होननानै जोङो मिथिनो मोनो आरो जोङो बयबो मिथिगौ दिनै खौसेथि जायोब्ला जोंनि आसामावहाय जोंनि बर' हारिखौ रावबो सोमावनो हानायनि मोनसेबो हारियानो गैया होननानै जोङो बुंनो हायो। रायजो राजाफोर नोंथांमोना कमेन्ट खालामनायनि गेजेरजों बुंहर जोङो दिनैहाय मा माबानो हास्थायदों आरो जोङो दिनै खौसेथि जायोब्ला जोङो मा मोननो हायो। दिनै जोङो मोनफ्रोमबो बिथिङावहाय जोङो दिनैहाय जोंनि बर' हारिखौ खौसेथि जानायखौ जोङो नुवा। रायजो राजाफोर गासिबो गाव गावनि गादिनि थाखाय, गाव गावनि मासिनि थाखाय, गाव गावनि न'खरनि थाखाय, गाव गावनि उदैनि थाखाय, गाव गावनि जलंगानि थाखाय, गावनि सिफिया बरथिक जानानै उसिग्लायनायनि थाखायसो दिनै बर' रायजो राजा बर' लिडारफ्रा दिनैहाय बर' रायजो राजाफोरखौहाय थगायगासिनो थानाय आरो गाव गावनि मासिनि थाखाय दिनैहाय जोंनि माखासे मानसिफोरखौहाय बाहायनानै दिनैहाय राजनिति खालामनायखौसो जोङो नुदों। रायजो राजाफोर नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर आदा गर्जना मा बुंनो हास्थायदों नोंथांमोनहा दिनै बे भिडिअ क्लिपनि गेजेरजों नोंथांमोनहा खोनासं। पकेट जयनिं हाबाफारि लानायनि गेजेरजों मा फोरमायथियो मा बुङो? गमामायैनो बियो पकेट जयनिं कंग्रेसनि थाखाय जोङो हालोम हैलोम रायजो राजानि फैसाखौ थगायनानै थाइसे थाइनैजों बुरखायनानै बेबायदि गुरलाब गुरलाब जोङो जयनिंखौ जोङो सानाखै। जोङो खोब इक'नमिक्स बे हादोरा अर्थ बेबस्थायाव गोग्लैसोनानै दङ। बे हादोरा गेस टेंखि बायनो हाला, बे हादोरा दालि संख्रि फानलु बायनो हाला, गाइखेर बायनो हाला, गासैयावबो GST बारायनानै होजोब्बाय। दा बेखायनो जेसे हायो एसे खम खरसाव रायजो राजाखौ सिबिनो थाखाय, हादोरखौ सिबिनो थाखाय जोङो दिनै नैबे बेंटल अन्थाइबारि बेंटलनिफ्राय जोङो बे पकेट जयनिं प्रग्रामखौ जोङो स्टार्ट खालामबाय। दिनै आङो खोब गोजोननाय मोनदों। बे चिरां जिल्लानिनो आंजों दङ गाहाय नेहाथारि फंबाय अमिय आरो बे ब्लकनिनो आफादगिरि फंबाय एनस आरो बे गामिनि खाथि खालानि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिथांमोनहा दिनै दले बले जोङो बिथांमोना कंग्रेसआव हाबनायखौ नुनो मोनदों। आङो APCCनि जानानै गासै रायजो राजानिसिम बिथांमोनखौ बरायदों जे बिथांमोना दिनै कंग्रेसआव हाबबाय। कंग्रेसनि जानानै बिथांमोना हारि आरो हादोरखौ सिबिसिगोन। ओंखायनो आंहा खोब गोजोननाय मोनदों। आङो बेखौनो बुंनो सानदों दिनै बे पकेट जयनिंआ जोङो आनलाइक UPPL आनलाइक BPF बिथांमोना हालोम दैलोम 1 लाख 2 लाख पेन्डेल बानायनानै खुंनायाव रायजो राजानि थाखाखौ दैयाव बाहायनायनि अनगायै जेबो गैया। दा जोङो बे जास्ट स्टार्टिंल'। जोङो बे चिरां जिल्लाखौ जोङो टारगेट खालामदों। कमप्लिटलि चिरां जिल्लाया 2024नि सिगां बे कंग्रेसनि मोनसे गेदेरथार आड्डा जागोन। खारन बे चिरां जिल्लाया बेखौ बुजिबाय जे मोनसे समाव आन्दलन होनबानो बे चिरां जिल्लानिफ्राय गुरलाब गुरलाब रायजो राजाफ्रा गिदिर गिदिर गारि मथर लानानै नो बड'लेण्ड नो रेस्ट डिभाइड आसाम 50-50 होनग्रा प्रमद बर'खौ सान्दुं अखा मदद होग्रा बे ओनसोलनिफ्रायनो थाङोमोन। नाथाय प्रमद बर'आ जेब्ला गावनि गादिनि थाखाय, गावनि CM पदनि थाखाय BJPजों RSSजों बिथाङा जेब्ला सुक्ति खायो बर' हारिखौ फाननानै, बर' हारिनि दाबि दाबाखौ फाननानै, बड'लेण्डखौ फाननानै बिथांमोना गोसोआव खोब दुखु मोनबाय। बिथांमोना गोसोआव फोथायनो गोब्राब मोनबाय। बेखायनो बिथांमोनहा दिनै UPPLखौ फोथायनो गोब्राब मोनदों आरो बिथांमोना UPPL नागार दिनै BPF नागार दिनै कंग्रेसआव दले बले फैजेननो हमबाय। बुंनो थाङोब्ला नोंथाङा मोनसे समावहाय बड'लेण्ड आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय बिराद सोमावसारनायाव बाहागो लाबोदोंमोन। दिनै मानो बेखौ गारबोनानै कंग्रेस दोलोआवहाय हाबनानै खामानि मावलांनो सानदों नोंथाङा?
नंगौ बाथ्राया बयबो बेखौनो सानदों जे गर्जन मोसाहारिया मोनसे समाव जबरदस्त आन्दलनकारिमोन एनडिएफबिजों सेर सेर थाफानानै एबसुजों लोगोसे थाफानानै दिनै नोंथाङा आनसलिक दल इउपिपिएल रिजनेल दल बिपिएफ खौ नागारनानै कंग्रेस मानो खालामदों खारना सिम्पल रायजो राजाफोर आं नोंथांमोननो दिनै खोन्थानो दिनै नंगौ हाग्रामा बिथाङा बोलोगोरा मासे मैदेर बादिमोन मैदेर मावनो हायै मा दङ फ्राय गासिबो खामानिखौ मावनो हायो नाथाय दिनैनि पलिटिक्सआव दिनैनि थासारियाव जोङो नुबाय हाग्रामा बिथाङा जेसेबांखि गोसो गुवार जेसेबांखि गोसो गेदेर जेसेबांखि मोजां मानसि जाया मानो नाथाय बिथाङा बिजेपिजों मैदेरनि आथिङाव उननि आथिङाव लहानि जिनजिजों खाजानाय बायदि हाग्रामानि थोंसे आथिङा खाजानाय दा बिथाङा जेखि साना जेखि मावनो लुबैया हारिनि सिबिनो सानब्लाबो बिथाङा दिनै बिथांनि साननायफोरा जाफुंला ओंखायनो दिनै बिपिएफआ अर्थात हाग्रामाजों थाफानानै जे माबा मोनसे हारिनि हाबा मावनो हागोन बड'लेण्डनि सिमां नुनो हागोन आं बेखौ सानाखै फारसेथिं दिनै इउपिपिएलजों आं मानो थायाखै खारना बेनो दिनै प्रमद बाय बिथाङा जों ज' आन्दलन खालामदों ज' कर्ट कासारि गादों ज' नेशनेल हाइवेआव जोङो गारि होबथादों जोङो ट्रेन होबथादों आरो बिथाङा बुंदों गिलौ बालौ गावनि हब्रा गारांजों जे जिबनाव आङो दिनै मा मन्त्रि मा इएम मा एमसिएलए आङो गावब्राबो जाया बड'लेण्ड मोनाबा नाथाय मैया दाखालिसो तामुलपुराव हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा प्रमदनि सिगाङावनो आरो दिनैनिफ्राय बर' जाथिया एबसुआ बड'लेण्ड बिला बड'लेण्ड मोनला बड'लेण्ड जाला जेब्ला होनो बिथाङा जेबो होनाखै दा आं मिथिबाय जे प्रमद बर' बिथाङा 10 बोसोर बिजेपि आरएसएस अर्थात हिमन्त बिश्व शर्माजों सुक्ति खालामदों जे नोंथांमोना आंखौ बिटिआर सालायनो होनांगोन आंखौ बिटिआरनि सीएम बानायगोन बेनि रिटार्नाव नोंथाङा आंखौ सोबायो ना जोयो ना बुयो ना सावजायो ना एवजायो बाहाय प्रमद बर'आ जेबो बुंनांगौ गैया अर्थात प्रमद बर'आ बर' हारिखौ फानबाय आन्दलनखौ फानबाय बर'नि आन्दलनखौ फाननानै दिनै बिथाङा सीएम जादों बावहाय गर्जन मोसाहारिया इउपिपिएलजों थानानै अर्थात इउपिपिएल जानानै आंहा बाहाय गोजोननाय गैया बेखायनो आङो दिनै उदां दाउ आङो कंग्रेसआव फैनानै धर्म निरपेक्ष गणतान्त्रिक बे भारत हादराव दिनै 75 बोसोर जाबाय नैबे 15 बोसोराव उदां भारतआ बे उदां भारत 75 बोसोरनि गेजेराव कंग्रेसआनो शासन खालामदों इन्डियाखौ 53 इयार्स 53 बोसोर कंग्रेसआनो शासन खालामदों भारतआव मा जादों मा जायाखै गिदिर इउनिभार्सिटि गिदिर आईआईटी आईआईएम आरो बेबायदिनो गिदिर माबा मेडिकेल कलेज जानांगौ दिनै कंग्रेसआनो बानायदों ओंखायनो आंहा कंग्रेसआव हाबनायाव कंग्रेसआव जानायाव लाजिनाय गैया बरंस गोगानांगौसो दङ बेखायनो आं दिनै बर' आंनि बिदा फंबाय आइ आफाखौ दिनै आखाइ गुरै आखाइ खबजोबनानै खावलायदों नोंथांमोनाबो दले बले कंग्रेसआव फै जों हारि आरो हादोरखौ सिबिगोन आरो बेजोंनो जोङो सानसे बड'लेण्डखौबो मोनफुंगोन नोंथाङा सानो नामा प्रमद बर' बा इउपिपिएल सोरखारा बिजेपिनि सावख्ला बायदि जानानै दङ प्रमद बर' इउपिपिएल सरकारा बिजेपिनि सावख्लाखाथार एखेबारे कन्ट्रेक्ट खालामनाय कन्ट्रेक्टआ बेनोमोन जे आंखौ गभर्नमेन्ट दाहोदो नोंथाङा मा लाङो लां आंनिफ्राय बिदिनो 16टा डिपार्टमेन्टखौ हरबाय गासिखौबो हरजोब्बाय जेबो गैला आरो गाबोन समफोर जुदि 6टा जनगोष्ठी एसटी जायोबा प्रमदआ मा बुंगोन प्रमदआ जेबो बुङा आरो 6टा जनगोष्ठीया जुदि एसटी जाबायबा हमनानै लादो नोंनि बे बड'लेण्ड बिनायनि सिमाङैनो थाबाय आरो बिब्लाबो मोनब्लाबो जेबो लाब गैखाला दा खोब गाज्रि एक्चुअली सावख्ला सरकार प्रमद बर'आ मोजां बेगदार नङा बिथाङा दिनै बर' हारिनि बेगदार जानानै रायजो राजाया सानदोंमोन बिराद मोजां बेगदार नाथाय बिथाङा आगसिजोंबो जोसन होयो आगदाजोंबो जोसन होयो खालि जोसोनोल' प्रमद बर'खौ ओंखायनो दिनै प्रमद बर' बिथाङा आंनि मथे बे एक्चुअली सारेन्डारसो जानांगौ आरो नङाब्ला हाथाबा बिथांमोना इउपिपिएल आरो बिपिएफजों ज' जानानै एक्चुअली गभर्नमेन्टखौ दानांगौ गोबां मानसिफोरानो बुङो इउपिपिएल बिपिएफ ज' जादों जेनेबा बर' हिसाबैथ' आलदा जानानै दङ ओमफ्राय ज' जायोब्ला बिजेपिनिफ्राय प्रमद बर' बा हाग्रामाखौ गोबां मानसिफ्रानो बुङो सासे नङा सासे बिसोरखौहाय खानानै दोननाय बायदि खालामगोन आरो बिनि सायाव मा बुंनो सानो बिदि नङा इउपिपिएल आरो बिपिएफआ दिनैनि दिनाव आं जुदिও कंग्रेस आं हारिनि ग्रेटार इन्टारेस्टआव बुंनो सानदों बाहाय दोनखोमानाय आरो बाहाय जेबो फाजानाय गैया आं बेखौ गियाबो सोर पावाराव फैयो सोर पावाराव फैया बेजों फाजानायबो गैया जोंना स्ल' एन्ड स्टेडि विन्स दा रेस कंग्रेसना आरो जेरेखम माबा कुसुंजों सेसाजों दावहा नांनाय बायदि जोबनायाव कुसुङासो देरहाहैदों दा कंग्रेसआ बेबायदि आरो जोङो रावनिबो राजा जानायखौ बाहाय खुनु फाजायाबो हिंसाबो जाया बर'नि ग्रेटार इन्टारेस्टआव आं बेखौनो बुंनो सानदों एक्चुअली इउपिपिएल आरो बिपिएफआ जुदि दिनै ज' जायोबा बिथांमोना बिजेपिखौ जोगारनो हायो
आरो बिनिख्रुइ देरसिन हाथियार दिनै जेबो गैया खारन बिजेपिखौ नोङो फास फैसाबो फोथायनो हाया बिजेपिया दिनै ट्राइबेलखौ जाजोबगोन बर' हारिखौ एवनानै सावनानै जागोन मानो होनोबा दिनै हिमन्त बिश्व शर्माया दिनै सासे एसामिस सभिनिस्ट बिथाङा गावनिखौल' सानगोन बिथांमोना बोरै आसामखौ रैखा खालामनो बेखौसो जिंगा सिबाय थादों दा बेखायनो एनडिपिखौ फोजोबनो हानायाव एबसुखौ फोजोबनो हानायाव बिएलटिखौ फोजोबनो हानायाव हिमन्तआ गोजोननाय दङ आरो बावहाय बड'लेण्डनि बाथ्रायाथ' गोजान दा बेखायनो हारिनि गोथार इन्टारेस्टखौ नायोबा एक्सुवेलि प्रमद बर' आरो हाग्रामा बिथांमोना ज' जानानै एक्सुवेलि बिटिसिखौ सालायनांगौ अब्लानो बिजेपि हारसिङै गोजान जागोन आरो बर' हारिया एटलिस्ट मोनसे रोखोमनि रैखाथिखौ मोनगोन बे एखेबारे 100% सियर आरो बेखौ जुदि खालामाबा बाहाय जुदि एसे कमप्रमाइस खालामलायाबा सानैबो जुदि एसे आखाइ फोलावलायाबा बर' हारिया खैफोद आं बेखौ मिन्थिगौ मोनसे आउट कुइसन साननैसोनि उनावनो दिल्लीयावहाय बनसुनिफ्राय रेलि होनो थांदों आलादा बड'लेण्ड सोरजिनि थाखायनो बिनि सायाव मा बुङो आंबो सानदोंमोन सासे आन्दलनकारि हिसाबै इउपिपिएलआ गभर्नमेन्ट दाथों सोरबा एनडिएफबिनि फेरेंगा बिथांमोनहा सोरबा एनडिएफबिनि सावरायग्रा बिथांमोनहा सोरबा एनडिएफबिनि गोविन्द बिथांमोना बा लरेन्स प्रमद बिथांमोना गोबां बोसोर आन्दलन खालामबाय सरकाराव थाथों सरकारखौ सालायथों आंबो सानदोंमोन गोबां बिटिआरनि दफाफोर जाफुंनांगौ होनदों बिथांमोना आंबो बेखौनो लुबैदोंमोन नाथाय दिनैनि प्रेजेन्ट सिटुएसनाव बर'नि थासारिया ओरैबायदि खैफोद गोनां दिनै 16टा डिपार्टमेन्टआ दिनै आसाम गभर्नमेन्टआ लांबाय थारमाने बै समनि गोदोनि जे अबस्था बे अबस्थाया फैफिनसिगोन हा हुनि बेलायावहाय अफिस आदालतनि बेलायावहाय रावनि बेलायावहाय दिनै जोंनि बिटिसिनि गोबां नन प्रभिन्सियेलाइज स्कुलफोरखौ दिनै आसाम गभर्नमेन्टआ होनदों बेखौ प्रभिन्सियेल खालामनाय गैला बेखौ सरकारिकरन खालामनाय नंला जोङो बेखौ बाद होबाय दा गोबां खहा दङ दा बेखायनो आं सानदों नोंगौ जोङो आन्दलनकारिफोरनि इन्टारेस्टआव बिथांमोनखौ सनमान होनानै 5 बोसोरखौ जोङो नेनांगौ आंबो सानदोंमोन नाथाय इउपिपिएलनि जे गोहो गोलोन्दां दिनै दैदेननाय प्रमद बर'नि जे गोहो गोलोन्दां राजा इराग्दावनि सासन बेखौ नायोबा इमिडियेटलि दिल्लीयाव थांनांगौआ नंगौ आङो दिनै बनसुनि मेम्बार नङाब्लाबो आरो सानसुमामोननि टिमाव गैयाब्लाबो आं आसा खालामो बिथांमोननि दिल्ली जाथ्राया साक्सेसफुल जाथों आरो बे जागायजेननाया मोनसे मोजां जागायजेननाय जाथों आरो बर' हारिनो फिर मोनसे मटिभेसन होथों होननानै आङो आसा खालामदों जोङो सिगांनिफ्राय नुनो मोनो जे बर'नि जिथुनाखि आलादा रायजो सोरजिनि दाबि बे दाबियाव खौसेयै बा हारि खौसे हिसाबै मालाबाबो डिमान्ड खालामनाय जायाखै आरोखि दाबो एखे नुदों दाबो आलदा बेबायदि जानाय नुदों बिनि उननि फिथाइया मा जागोन रिजाल्टआ मा जागोन बर'आ मोनसे ओरैबायदि हारि गावनि आथिङाव गसंनो हायै हारि बर'आ हारि हिसाबै गरिबानो बांसिन माहाजोना साफा सानैल' दङ दा बेखायनो जोंनि न'खर दानाय जोंनि समाज बेंनायनि परिबेसा खोब लरग' लरथ' आरो एक्सुवेलि दुरबल दा बेखायनो बेबायदि थासारियाव हारि हिसाबै खोब गिनांगौ आरो जोङो थाइसे थाइनै थाखा नुब्लानो 100 थाखा 500 थाखा 1000 नुब्लानो जोङो गासैखौबो बावजोबो दा बेबायदि सेन्टिमेन्टखौ लानानै नोङो हारि सिबिनो हाया आं बेखायनो बेखौसो लुबैदोंमोन जायफ्रा दिनै हारिनि सेन्टिमेन्टआ बिथांमोननि खर'आव हाबबाय जायहा दिनै मिथिगौ जे बर' हारिखौ फोथांनोबा खोब खस्थ' खालामनांगौ जायहा दिनै मिथिगौ जे बिथाङा दिनै हारि सिबियाब्ला गाबोननि इयुना आरो गाज्रिसिन जागोन आं एटलिस्ट बे बिथांमोनखौसो लुबैदों गसंथानो थाखाय जेनहां मोनब्लानो खारदोलै होनग्रा बे अयभासखौ आं गारजानो लुबैदों दिनै प्रमद बर'आ बेखौनो खालामदों मिथिगौ बियो गावनि मावनाया गाज्रि होननानै थेवब्लाबो मानो आखाइ हमखो बिजेपिजों दिनै हाग्रामा बिथाङाबो मिथिगौ जे आं मावनो हायाखिसै आं मावनो लुबैदोंमोन मानो बेबायदि पर्यायाव लाबोखो बिथाङाबो जेब्ला पावाराव दंमोन बड'लेण्ड जाया बड'लेण्ड मोना बड'लेण्ड नाङा होननाय दा बेफोर जोंनि लिडारफोरनि माखासे आखु दा फंबाया जेरै सोंदों जे जोङो मालाबाबो खौसेयै बड'लेण्ड बिफेराखै पिटिसिआ बिब्ला एबसुआ जेंना गसङो एबसुआ बिब्ला पिटिसिआ जेंना गसङो आरो एबसुआ बिब्ला बिएलटिआ जेंना गसङो बिएलटिआ बिब्ला एबसुआ हेंथा जायो दिनै बनसुआ बिनो नागिरदों सोरबाया हेंथा जादों बे जोंनि बै समनिफ्रायनो मोनसे जोंनि बर'फोरनि गेजेराव सोमजिनाय मोनसे गाज्रि मोनसे आत्मा दा आं बेखायनो खावलायनोसो नागिरदों पावाराव थानायखौबो जुदि बनसुआ गमामायैनो बड'लेण्डखौ बिनो थांबाय बा बिहैथों बेबायदिसो आरो खारन बड'लेण्ड मोनोबा आंहाबो मोजां जागोन आरो जोंनि इयुननि फिसा फिसौनि थाखाय मोजां जागोन दा बेबायदि आत्माखौ लानानै जोङो आवगायबोयोब्लासो जोङो बड'लेण्डखौ मोनगोन नङाब्ला सासे बियोब्ला सासे हेंथा जायोबाथ' बेथ' साधारन एखेबारे गोसो थौले हारि अनफावरि
नङैफोरनि मोनसे सानस्रिसो बियो जुदि हारिखौ सिबिनोब्ला जोङो माखासे जिनिसखौ बावगारनांगोन माखासे जिनिसखौ जोङो सेक्रिफाइस खालामनांगोन बेखायनो आङो होनबाय थादों जे बर'फ्रा जोंनि साननाय हनायखौ सोलायनांगोन मावनाय दांनायाव गोसो होनांगोन बेफार बानिज्यखौ गोसो होनांगोन आरो फरायनायखौ गोसो होनांगोन गोदोनि एखे सेमथा लेमथा हलार भाई मुला एखे साथ्रफोरखौ लानानै रायजो राजा एखे लैहोर गिर्जाब आन्दलनखौ जोङो खालामनाय नङा एबारनि आन्दलननि स्टाइला एसे आलादा जागोन दा बेखायनो इन्टेलेक्सुयेल बर'फ्रा मा डाक्टार मा इन्जिनियार मा अफिसार जेखि केटागरियाव थाया मानो बड'लेण्ड बिनायाव टेकनिकेलि नोंथांमोना मदद होयोब्लासो बे बड'लेण्ड दाबिया जाफुंगोन नङाबा जाफुंनाय नङा ओरैनो बिनायनि नामाव बिनायल' जागोन